मास्टारफ्रा बिराद गुन्दा जायो होननानै बुङो मिथिबायना आरो बिनि गेजेरावनो गरम एखेबारे माबायानो फेसबुक इउटुबानो जोंफ्रुजोबनाय गोरबोआव दाहा लानानै आं मानो बिमा जानो हायासै आं मानो बिफा जानो हायासै होननानै बिदा हिसाबै आरो लोगोसेनो ससियेल मिडियानि सासे इनफ्लुएन्सार हिसाबै आं बेखौसो बुंनो हास्थायो जे थैनाया जोंखौ जुदा खालामागौ मानि मानसिया जोंखौ दाबोखाथों इउटुब रायजोनि जोंनि गासै बर' माहारिफोर गिबिसिनथाराव खुलुमहरबाय आसा खालामो नोंथांमोना नैबे फंबायखौ बा बिदाखौ बा नोंसिनि आंगोखौ जुदि अनोब्ला मोजां मोनोब्ला नोंथाङा आरो आंनि चेनेलाव जुदि गोदानब्ला नैबे आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो सालाया गिदिङाखै दे साबस्क्राइब खालामना लादो आरो नोंथांमोना आंनिफ्राय गोदान आपडेट आरो माखासे मिथिनो गोनां बाथ्राफोरखौ मिथिनानै लादो दिनैहाय नैबे समावहाय जोङो जिथु सोलिबाय थानाय जिथु बिटिसिआव दावराव मोनसे हिन्जाव लाना खारनायनि प्रिति आरो एमजे दा प्रितिनिफ्राय एसे आवाज फैदों नालाय भिडिअ'थ' जेबो फैयाखै एसे आवाज फैदों बेनिखाय आं नोंथांमोननो आपडेट होदों जे प्रितिया एमजेखौ केस होबाय होननानै मिथिनो मोननाय जादों आरो बिनि रिएक्सनाव एमजेआ मा खालामदों थाग थियारि जानानै थादों बेबो पस्ट होदों बा लिरदों जे सोर सैथो सोर असैथो आंनियाव प्रुफ दंखायो आं गिया होननानैबो मा होनाय जादों क्लियारिफिकेसनखौ बयनोबो मिथिहोनाय जादों दानिया आं बिथांमोननि न'खर जानाय जायिखौ आङो गोलावै बुंबाय थाया नाथाय नोंथांमोननि सासे बिदा हिसाबै आरो लोगोसेनो ससियेल मिडियानि सासे इनफ्लुएन्सार हिसाबै आं बेखौसो बुंनो हास्थायो दिनै गोबां मानसिफ्रा आं बिमा जागौमोन आं बिफा जागौमोन होननानै बुंब्लाबो दिनै सोरबाया बिमाबो जानो मोनाखै सोरबाया बिफाबो जानो मोनाखै गोरबोआव दाहा लानानै आं मानो बिमा जानो हायासै आं मानो बिफा जानो हायासै होननानै गोरबोआव दाहा लानानै दिनै मानसिफ्रा जिउ खांनानै दङ नाथाय नोंथांमोनहा दिनै सासे गथ' दं जाय गथ'खौ इसोरा नोंसोरनो लागै दान होबाय बे गथ'खौ लानानै सानैनि गेजेराव गोरोबलायनानै मोजाङै संसार जालांनानै बे उन्दै गथ'खौ फेदेरलांनायखौ आं हास्थायो आरो निस्सय जोंनि रायजो राजाफ्रा बेखौ हास्थायो दानिया नैथियाव आं बेखौनो बुंनो हास्थायो जे जुदि नोंसोर सानैया गोसो गोरोबज्लायनो हालाबा निमाहा होज्लायनो हालाब्ला बिनि दायखौ बे आसि थुबाय थायोब्ला बैनि दायखौ बे आसि थुबाय थागोनब्ला नोंसोरो कर्टआ जि डिसाइड खालामना होयो बेखौनो गनायनानै ला नाथाय धोरोमारि हाबा जानायाव बयबो धोरोमहा मोनसे जिहेतु नियम थायो आरो बेबायदियै नोंथांमोनखौबो हाबा जानाय समाव मोनसे सोदोब बुंनो थाखाय थिनदोंमोन जे थैनाया जोंखौ जुदा खालामागौ मानि मानसिया जोंखौ दाबोखाथों होननानै समाय लादोंमोन थैनाया जोंखौ जुदा खालामागौ मानि मानसिया बा रावबो मानसिया जोंखौ दाबोखाथों होननानै समाय लादोंमोन नाथाय बेफोर समायफ्रा दिनै थेर बेथेर आरो रायजो राजानि सिगाङावल' लानाय जासिगोन जुदि नोंसोरो गावजों गाव गंज्लायज्लायनो हायाब्ला आरो बेजों लोगोसेनो दिनै जायफ्रा गोदान दिनैबो गाबोनबो फाथैलाय बिसिलायनाय मानाय गोबां भिडिअफ्रा ओंखारगासिनो दं आरो बेजोंनो लोगोसे आं बे बाथ्राखौ गासै रायजो राजानिसिम सोफानो हास्थायो कमेन्टआव आं गोबां नुदों
ख्रिस्टियानफ्रालायसिनो हिनजाव गदाय मोना नाथाय बियो बोरै लानो हाखो हिनजाव गदाय लानाया अकल ख्रिस्टियान हिन्दु बेल' नङा जायफ्रा गावनि इसोरखौ सैथो गोसोजों सिबिया खुलुमा बियो इसोरनि बोसोनखौनो मानियाखै बेनिखाय बियो इसोरनि बोसोनखौ मानियैखाय बियो दिनै इसोरनि आयेन बारसिनानैसो बियो लानाय जादों आरो ख्रिस्टियान धोरोमावहाय जाय बेक्तिहा हिनजाव थासेयावबो बा हिनजावानो थैयाखै अब्लाबो बियो गोदान लानो हास्थायदों बा लाबोदों जुदि गिबि हिनजावजों गारज्लायनाय जायोब्लाबो बेखौ ख्रिस्टियान नियम नितिनि गेजेरजों गोथार हाबा बा बेखौहाय रायजो राजा ज' जानानै जेन बेखौ सेंग्रा सिख्लाखौ जेरै हाबा होयो बेबायदि हाबा होनाय जाया दा हिन्दुआवबो दङ ख्रिस्टियानाव दङ मोननैयावबो मोननै धोरोमावबो बे गारलायनाय लालायनाय बे नियम नितिया मानसिनियाव दङ एक्चुअलि इसोरा बेखौनो हास्थायो जे मानसिया रावबो दाबोखाना होथों मानसिया रावबो दाबोखाथों बिसोरनि संसार जानाया थैयागौमानि बा बिसोरनि मोदोमा हा जायागौमानि बा जिउआ जोबागौमानि बिसोर अनज्लायना जाथों होननानै इसोरा जराखौ बानायनानै हरो बुंनो थाङोब्ला गोथां थासान्दियाव गारज्लायनाया मानसिया बोखानाय होननानै जों दायो बुंनो हायो दा बे बाथ्राखौ आं गोलाव खालामनो हास्थाया नाथाय प्रिति आरो एमजेखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय आं बेखौसो हास्थायो जेन जि जालांबाय बेफोरखौ बावगारनानै गोदान न'खर संसार जालांनाया जोबोद गोनांथि मानोना सासे गथ' दं आरो बे गथ'खौ नोंसोरो इसोरनिफ्रायनो मोनखानाय मिथिखागौ नोंसोरो सानैबो गोबां गियानिखा बुजिनो गोरोंखा साननो हनो हाग्राखा दा आं बेखौसो नोंसोरनिसिम खावलायहरदों बेनिफ्राय नैथियाव दा एमजे आरो प्रितिनि जिथु दावरावमोन बेथ' नेक्स्ट पार्ट फैनो थांगासिनो नालाय नङा होमबा आरो बिनि गेजेरावनो गरम एखेबारे माबायानो फेसबुक इउटुबानो जोंफ्रुजोबनाय ब्लावहाय बेबायदि खबर सफैहां जादों दिनै गाबोनफोरनि गेजेराव बोरैबा सफैनोबो हागौ बेबायदिसो दा आं बुंनो हाया माला सफैगोन माला सफैया मा खौरां नङा मा खौरां नङा बेफोरो उनाव लासैनो ओंखारगोन जेब्ला दम होननानै बेरगोन बमाया अब्ला बयबो मिथिगोन आरो बेजोंनो लोगोसे जोबनायावहाय आं जोंनि समाजखौ आं बुंनो हास्थायो साफ्रोमबो मानसिफ्रा दिनै सासे इउटुबारा गाज्रि जादों गासैबो इउटुबारा गाज्रि जागोन बे नङा आंथ' बुंनो थाङोब्ला मानसिफ्रा आंखौ गोबाङानो मास्टार होननानै गाबज्रियोमोन नालाय आं जि जायगायाव दङ मास्टार दायो सोरबा इउटुबार होनना गाबज्रिग्रा जाबाय बेयाव मोनसे बाथ्राखौ आं गोसोखांदों आरोना किसुमान मानसिफ्रा ओरैबायदि सानो जे मास्टारफ्रा बिराद गुन्दा जायो होननानै बुङो मिथिबायना मास्टारफ्रा बिराद गुन्दा जायो होननानै बुङो दै मानसिफोरखौहाय दा थिग बेबायदिहाय दिनै जाबायदिहाय आंखौ किसुमान मानसिफ्रा कमेन्ट पास खालामदों नोंनिखौ माला नुगोन नों माब्ला भाइराल जागोन बेखौ बै गोजौनियावसो लिरनानै दोनदों आंथ' दिनै आं सानो आंहा न'खर दं परियाल दं गथ' दं आरामहै संसार जालांनानै बे संसारखौ बारहोनांगौ आरो लोगोसेनो आंहा न'खराव गोबां बेक्तिफोर दङ जेराव आंहा बुंनो थाङोब्ला बेबायदि थोजासे धोन सम्पति गैया बेनिखायनो इसोरा आंनो जाखौ गथायबाय बे गथायनायखौ आं लानानै
आं संसार जालांनो इच्छा उननि बाथ्राखौ आं बुंनो हाया उननि बाथ्राखौ आं बुंनो हाया मानसिनि जिबनाव माब्ला मा खैफोद जायो माब्ला मा समस्या जायो आं बेखौ बुंनो हाया नाथाय आं जेब्लायबो हास्थायगोन जेब्लायबो नाजागोन जे अरायबो गावनि संसारखौ मोजां लामाजों लाना थाङो बेनिखायनो आलु बस्थासेयाव गेसाव थाब्लाबो गासैबो आलुआ गेसाव जाया दे रायजोफोर दे गासैबो गेसाव जाया बेनिखायनो आरो लोगोसे बे बाथ्राखौ बुंनो हास्थायो आङो जे किसुमान मानसिया ओरैबायदि बुंहरदों गुबुनखौ बुंनायनि सिगां गावखौ आनजाद नायग्रो गावबा माबायदि गावनि न'खराबा माबायदि होननानै दै बे बाथ्राखौ बुङो नंगौ निस्सय बाथ्रायाथ' नंगौ नाथाय जाय बेक्तिया बुंदों अनलाइननि गेजेरजों नोंथाङाथ' आंनि न'खरखौ मिथिया नोंथाङा आंनि न'खरखौ मिथिया आंनि थानाय जानाय सोरजों मा रायज्लायनाय सोरबायदिजों माबायदि मोजां सोमोन्दो दं नोंथ' मिथिया आंखौ नाथाय नों कमेन्टखौ खालामगोन जायखिजाया आरो जों मिथिखायो जे साफ्रोमनिफ्रायबो जेन मोनसे भिडिअ होबानो मोजां कमेन्ट मोनजोबगोन बेखौ जों आसा खालामखाया अब्ला रायजोफोर नेनानै थादो माब्लानि समाव मा बेरफ्रुबावगोन एखेबारे बेरफ्रां जानानै दङ एकदम तुल जानानै दङ थुम बेरबाथाय औ बेनोमोनदां होननानै सानदो आरो दै हामबायसै बयनिसिमबो गोजोन्थों नोंथांमोना भिडिअखौ गावनि लोगोफोरजों शेयार खालाम हामबायसै